मोनसे खोथाया क्लियार जे दिनैनि तारिखाव बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ स्ल'थ' होननो हाला। स्ल'आथ' जोबोद स्ल' जादों। दा बेखौ जुदि मावफुङाबा आरो बेखौ मावफुंनो थाखाय मोनसे रिभिउ कमिटि प्रेसार होगासिनो दं। दा बे जायाब्ला माब्रै बा नाम लाफ्लादों ना मादों दा फुल फ्लेजेड बड'लेण्ड सेपारेटिस्ट आन्दलन खालामनो बेनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ गोदानै गावसोरजों नांथाबहोनायनि मोनसे हाथियार बादि शब्दखौ बाहायदों नामा? रायजो राजाफोरखौ फिन खेबसेबाव once again they are trying to बे मोनसे जेयाव फोनांनो थाखाय फानाव दाउब'खौ जेरै साया होमबा बेबादि मोनसे पलिसि बानायदों नामा? नाथाय पलिसिया मा? एडप्टेड बाय जेनेबा मोनसे नङा मोनसे अर्गानाइजेसनजों बे बुस्थुखौसो नारसिननो हानांगौ। गभर्नमेन्टखौ नारसिननो हानांगौ, गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ, गभर्नमेन्ट अफ आसामखौ। नाथाय दिनै रायजो राजाफोरखौसो मबेबा मोनसे थि समनि थाखाय मबेबा मोनसे थि समनि थाखाय थि सम थायोना बे समाव बिराद बयबो गावबागाव हिर'इज्मखौ देखायनो नाजायो। निजर हिर'इज्म टु देखाबर कारणे एट आ टाइमत সকলো লিডারে চেষ্টা করে এই সময়ত যোনে অধিকভাৱে নিজৰ হিৰ'ইজম এক্টিভিটিটো দেখুৱাই দিব পাৰে তেতিয়াহ'লে ৰাইজসকলৰ সন্মুখত হিৰ' হিচাপে সদায় থাকিব। কিন্তু ভিতৰত কি লৈ কাম কৰিব এই কথাটো ৰাইজসকলে লাহে লাহে বুজিবলৈ পায়। হয় হঠাৎ কৰি বুজিবলৈ নাপায়, কিন্তু লাহে লাহে বুজিবলৈ পায়। যেতিয়া লাহে লাহে বুজিবলৈ পাব তেতিয়া সেই লিডাৰক ত্যাগ কৰিব ৰাইজসকলে। बे खोथाया दा बेखायनो दिनै मा लाबोनो नागिरदों मा लाबोनो नागिराखै दिनै बिटिसिआव बिपिएफ दोलोआ खुंथाय गोहोआव दङ। बिथांमोनाबो मिथिगौ 125th Amendment Bill of the Indian Constitution मा what is the 125th Amendment Bill बिनि गेजेरजों मा जागोन जोङो मा लाब जानो हागोन बेखौ बिथांमोनाबो मिथियो। एसेबां नङादि बेखौनो जोंनि नाजानाया 10-15 बोसोर बिनि थाखाय नाजानाय जोंनि एनार्जिखौ स्पेन्ड खालामनांगौ बे 125th Amendment बिलनि थाखाय बेबो नंजोबा। नाथाय दिनै फारसेया मानो हेफाजाब होनो नागिरदों फारसेया मानो सिन्था खालामाखै रायजो राजायाबो बुजिनांगोन। जि जरायाव बिपिएफ दोलोखौ देरहाहोनानै रायजो राजाया बेखौनो पावाराव लाबोबाय। दा बेखायनो बिपिएफ दोलोनि सायाव डेट मिन्स हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाया थानांगोन। टाइमथ' होनांगोन मावनो थाखाय लासै लासै। दा बेखिनि खोथाखौ आं बुंबाय। दा आङो डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टलि आङो बुंहरबाय। दा बिदि बुंनायावनो कमेन्ट्सआ बिराद लेथ्रा फैगोनलाय माने सियाल गोथां बिराद सालाक आरो सियाल गोथां सियालनि गेजेराव सियाल गोथाङा 1 नाम्बार सालाकसिन नङा होमबा बेफोरबायदि साइज बुंहरलायलाङो अयनाय जायोना सोरबाथ' बा बिराद दम देखायो फैदो आंबो रेडि फैदोब्रा बिदि नङालै मोजाङै सिन्था धारा खालामनांगौ। नों आं ज' बयबो खौसे जानांगौ बेखौ लुबैयो आं। बयबो रायजो राजाफ्रा बर'फ्रा इउनाइट जानांगौ बेनो मा सानो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।